जोङो दिनै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय 24 जुन 2024 मंगलबारनि जि मोनसे जाथाय, सिखाव खावनायनि जाथाय आरो बेखौनो लानानै एसे दाङाबाजि बुलायलायनायनि जिथु जाथाय, बेखौ लानानै जि मोनसे जोंनि दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे दाय जाबसिननाया फैदों बा जोंखौ सोंखारिदों, आबसुआ बुदों, बेबायदि माखासे जोङो ससियेल मिडियायाव गुबुन गुबुन माने पर्टेल निउसनि दारा जोङो नुनो मोननाय जादों। आरो बेखौनो लानानै जोङो दिनै दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादा मोनसे रोखा खेंफोरथि होनो थाखाय जोङो दिनै नैबे मोनसे प्रेस मिटखौ लानाय जादों। थार जाथाया जाहैबाय थांनाय 25 जुन 2024 समबारखालि मोनसे मबाइल दखानाव रिचार्ज आरो सिम कार्ड फाननाय बेबायदि मोनसे दखानाव सिखाव जादोंमोन। फुंनि 2 रिंगायाव, 2 रिंगानिफ्राय 2:30 रिंगायाव। आरो बे जाथायखौनो जेब्ला सिखाव खावनाय जाथायखौ मोनथिबाय, अब्ला CCTVयाव नायनायाव CC केमेरानि फुटेजाव नुनो मोनबाय जे माने बेयाव सासे सेंग्राया सिङाव हाबनानै माखासे जिनिसफोरखौ लांखारनाय बेबायदि आरो गद्रेज सकेस बेयाव जिखिनि दोङो बेखौ एरख'नाय बेखौ नुनाय जादों। गलादारा नायनायाव सिनायबाय बै सिखावा सोर जानो हागो, सिनायनानै बै सिखावखौ थोंजोङै गलादारानो गावनो थांनानै बिदि सोंहैनाय जादों। आरो बियो साफिउर रेहमान होनना जोङो मिथिनाय जादों, बिथाङा धुबुरिनि, बेयाव दिमाकुसियाव पाका मिस्ट्रि लेबार हिसाबै बिथाङा फैदों। बिथांखौ सिनायनानै जेब्ला गलादारा सोंहैबाय, अब्ला बिथाङा बुंदों जाहैदों जे आं हारसिं नङा, माने जाय दिनखालि जोङो गलायाव सिखाव खावनो थांदों बा खावहैदों बेयाव आं हारसिं नङा, आंजों लोगोसे बेयाव लकेलनि दिमाकुसिनि सासे बाङालि सेंग्रा दङ, जायनि मुङा दिप सरकार होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। आरो बैयाव सोंफोरलायनायाव बिथाङा बै दिप सरकारनि मुंखौ लादों। बिथां सानैजोंनो बै खालि माने बै मबाइल गलायाव थांनानै हरनि समाव बिदि सिखाव खालामहैदों। आरो बेखौ मोनथिनानै बै गलादारा गावसोरनो फैनानै गावसोरनि गारियाव थिखोदों। आरो बैयाव हयथ' माखासे माने गलादारा ज' जादों आरो ज' जानानै बेयाव सोंनाय फिननाय बिसोर जालायलायदों, हयथ' बेयावनो बुलायलायनायबो जादों, जों बेखौ मोनथिया। आरो सोर खावदों सोर खावाखै बेबो जोंनि नलेजाव गैयामोन। जेब्ला बिथांमोना मोनथिबाय बिथांमोनानो खावदों होननानै, साफिउर रेहमान आरो दिप सरकार, अब्ला बिथांमोना गावसोरनि गारिखौ लानानै साफिउर रेहमानखौ लोगोआव लाफानानै दिप सरकारखौ लायदों जाहैदों। आरो बिनि उनाव बिथांमोना थोंजों थानायाव लाङा लाबासिनो जोंनि साखाथियावनो थानाय दिमाकुसिनि नैबे जोंनि दख'रायावनो बिथांमोना सावरायनो होननानै हयथ' लाबोदोंमोन। नाथाय बिथांमोननि जि परिबेस माने ज' ज' माने पाब्लिक गेदारिं आरो बै गलादारफोरनि जिथु गेदारिं, बै परिबेसটা जोंनि नैबे मावखुलियाव बेबायदि मोनसे सावरायनायनि परिबेस जोंनो होआखै। आरो जोङो सानदोंमोन मा जुदि माबा मोनसे जुदि सावरायनांगौबा जों फरमेलि फोरमायगोन आरो बेखौ लानानै जों सावरायगोन। आरो सावरायनो थाखायबो जोङो नेदोंमोन दसे, नाथाय बिथांमोना बेखिनि सावरायनाय परिबेसखौ होआखै। खोब खम समनि गेजेराव बयबो हाबफैनानै गलादारफोरा एसे माने रागा जोंनानै दंखायो, जिहेथुके दिमाकुसियाव खेबसे नङा खेबनै नङा बेबायदि माने सिखाव खावनाय खामानिया सोलिगासिनो दं। दा बेखाय बिथांमोना हयथ' रागा जोंना दंखायोमोन। स' सिखाव मोनहादों होननाय लोगो लोगो गलादारफोरा फैनानै बिदि जाय जेरै हायो हयथ' बुनाया जाबाय। बिनि उनाव आं खबर लादों, खबर लानानै मोनथिबाय जे मानसिखौ बिदि माने सोंनाय फिननाय खालामनायजों लोगोसे बिदि एसे बुनायबो जादों। उनाव आं रागा जोंदों, रागा जोंनानै आं गावनो बादा होदों जे बिदि खालामबाय थायोबा थिग जानाय नङा आरो आं बेखौ सावरायनोबो बेयाव लाखिनाय जानाय नङा होननानै आं बाहेराव बहनलांनानै बिथांमोनखौ सोंनाय जादों गलादार मालिकखौ जे नोंथाङा मा लुबैयो। अब्ला बिथाङा बुंबाय आंनो जिखिनि आंनिफ्राय माने फैसा लाबोबाय बा मुवा बेसाद नस्थ' खालामबाय बिनि खथिपरन आंनो होयोबा आं बिथांमोनखौ बेयाव हगारगोन होनबाय। अब्ला आं माने बै माने सिखावफोरखौ सोंदों दे नोंथांमोननिफ्राय बियो बेबायदि फैसा बिदों खथिपरन हिसाबै होनो हागोन ना हाया? होनो हाया जाहैबाय। अब्ला आं बिथांमोननि थिकादारखौ बै साफिउर रेहमाननि जिथु मिस्ट्रि थिकादार, बै थिकादारखौ लेंहरनानै आङो बिथांमोननो फैसा होनाय जिथु बेबस्था, बे बेबस्थाखौ आं खालामनानै होदों। बेखिनियानो। बाखि जोंनिफ्राय बेयाव बुनाय मानाय बै केसाव जोंनिफ्राय सासेबो इनभल्भ गैया। इभेन जोङो दख'रायाव फैनायखाय जोङो बै गथ'फोरखौ जों बासायनायसो जादों। आरो जों सानो मा जुदि एबसुआव लाफ्लाङामोनबा रायजोफोरा जेरैबायदि उत्तेजना जानानै दङमोन, हयथ' बिथांमोनखौ बैयावनो माने जिउबो फोजोबनायसिम हयथ' थांनो हायोमोन आरोखि। दा बेखायनो जों बुंदों माने बेयाव फैनाया बिथांमोननि थाखाय खाफाल गोनां, जों बेखौ सानदों। नाथायब्ला जोङो दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय दुखुबो फोरमायदों जे बिथांमोननो जिथु माने दिप सरकार बिथाङा एसे बाराहै बुजादों आरो बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। जोंबो दिमाकुसि दख'रा हिसाबै जोङो दुखु मोननायखौ फोरमायदों। नाथाय नैबे समाव जोङो माने खोब दुखु मोनबावनाया बेनो जे मेइन जाथायखौ मिथिया लाबासिनो माखासे पर्टेल मिडियाफोरा नाबां जाबां ससियेल मिडियायाव बिदि बिब्रिबां फोसावगासिनो दं आरो जायखौ लानानै दिनै मानसिफोरा एसे गोनो गोथोआव गोग्लैदों जे एबसुआ, जों कमेन्ट्सफोरखौबो नुनाय जादों जे एबसुआ मानो गुन्दागुरि, एबसुआ मावखुलियाव लांनानै मानसिखौ मानो बुनो हायो। नाथाय आसोल जाथाया, थार जाथाया मा बेखौ दिनै रावबो बिसार खालामनो नाजायाखै। बेखायनो जोङो क्लेरिफिकेसन खालामदों दिनै बेवहाय आबसुआ जेबो इनभल्भ गैया आरो आबसु थानायखायसो हयथ' बिथांमोननि जिउआ रैखा मोनदों होननानै जों क्लियारलि बुंनो हायो। थारमाने दा बेखिनियानो। दा बे समाव आं खावलायगोन जायफोरा दिनै बै माने वान साइड मोनसे फारसेथिंल' हाबसननो नागिरबाय थादों, बिथांमोना एसे बिजिरनांगौ जाथायखौ। बिथांमोना माने एसे हल जेनेरेलि बिथांमोना नायोबा बिजिरोबा मोजां होननानै जों सानो। एसे एसे जोङो हमदांनोबो मोननाय जादों राजखान्थियारिनि माने लामायाव बेखौ लां नागिरनाय जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो जों दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै रोखायै खावलायदों, गुरै खावलायहरदों बिथांमोना जाहाथे बेखौ राजखान्थियारिनि माने खैसाराव लांनो थाखाय जाहाथे नाजाया। दिमाकुसि एबसु हिसाबै मा मावो मा मावा बेखौ गासैबो माने गासै हारिनि सुबुंफोरा मोनथियो। दिमाकुसि आन्सलिक हिसाबै दिमाकुसि आन्सलिक एबसुआ मा मावबोगासिनो दं दिनै फरायसाफोरनि माने इडुकेसन बेलायाव गासैबो हारिनि फरायसाफोरनो लाइब्रेरिनि खिथाब जोङो होयो फ्रि अफ कस्ट आरो गासैबो हारिनि दाय बिसारफोरखौ जों बिसार खालामो दिमाकुसि एबसुआव। बेखौ जोंनि रायजो राजाया मोनथिगौ दिमाकुसि बाखिनिया। नाथाय बबेबानिफ्राय फैनानै माने साना हसिया थार माने जाथायखौ बिजिरा लाबासिनो बेबायदि ससियेल मिडियायाव इमिडियेट माने सार्कुलेट खालामनाया फोसावनाया मोजां जायाखै। बेखौ जोङो दुखु फोरमायदों आरो बिनि थाखाय जोंनिसिम निमाहाबो बिनि थाखाय जों खावलायदों आरो उननि समाव जाहाथे बिथांमोना बेबादि खालामा आरो नैबे जाथायखौ लानानै उननि समाव जाहाथे बेखौ राजखान्थियारि भाबै आरो माने हारियारि दाङाबाजिसिम जाहाथे लांनो नाजाया बेखौ जोङो खावलायबाय। आरो दिमाकुसि दख'रा आबसुनिफ्राय फिन खेबसेबाव आं बुंदों बे जाथायाव जोङो खुनु पयधे बेयाव इनभल्भ गैया, बे क्लियार। आं दहायनो बुंबाय माने जायनोखि गलादार, बै गलादारा जेब्ला सिखावखौ प्रुफ जाबाय, सिनाय मोनबाय, अब्ला बिथांमोना गावसोरनि गारिखौनो लांनानै बै माने दिप सरकारखौ सफिउल रेहमानखौ लोगोआव लांफानानै, जिहेथुके बियो बिनि लोगो, बेखायनो सफिउर रेहमानखौ लोगोआव लांफादों जोंनो मिथिनाय बायदिबा। आरो बिथांमोना गावसोरनि बै सुइफ्ट डिजायार गारि जिथु बेयाव मेनसन जादों, बै सुइफ्ट डिजायार गारिखौ लांनानै बिथांमोना नैबे दिमाकुसिनि पेट्रल पाम्प बै खाथियाव लामानिफ्राय दैखोनानै लाबोदों होननानै जों मोनथिदों। नायदो बिथाङा हयथ' मिथिस'वाखै आरो बिथाङा जों मिथिनायाव बिदि बायजोआवबो ओंखारा। आबसुआ मा मावदों मा मावाखै बिथांनियाव हयथ' एसेबां बिदि गियान गैया आरो दिमाकुसि आबसुनि मावथिफोरखौबो बिथाङा सिनायजोबा। बिथांनाव हयथ' मोनसे इनफरमेसना सहैदों जे नोंथांनि फिसालाखौ आबसु अफिसाव लांनाय जादों आरो बिथाङा थोंजों एबसु अफिसाव फैनानै जायखौनो मेखौनो नुदों बेखौनो एबसुनि वर्कार होननानै सानदों आरो बेखाय हयथ' बिथाङा बुंदों। दा नैबेयाव बिटिआरआव सान्थि फैनाय होननाया बिटिआरआव सान्थि फैनायनि बाथ्राखौ बुङोबा बेयाव एबसुखौनो नाम लाग्रोनांगोन होननानै जोंबो सानो। आं दिमाकुसि हिसाबै बुंगोन, दिमाकुसियाव सान्थि फैनायनि एकमात्र खार'नानो जाबाय एबसु, दुलाराय बर' फरायसा आफादा। दिमाकुसिया मोनसे ओरैबायदि मोनसे ओनसोल, बेयाव गासैबो जनगस्थिनि सुबुंफ्रा दोङो, जनजातिनि माने माहारिनि सुबुंफोरा थायो। दा बेखायनो बेयाव बेबायदि मोनसे मा होनना बुंगोन, बयबो हारिनि सुबुंफोर थानाय बे मोनसे ओनसोलाव सान्थि फैनायनि एकमात्र खारन बा आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायफोरनि गोबां बिहोमा दं। दिनै दिमाकुसि टाउनखौनो नायोबा बेयाव जेसेबांखिनि बेफार बानिज्य खालामो, दिमाकुसियाव मोनसे बिराद गिदिर बाजार जायो, बेयाव माने मेक्सिमाम मानसिया जोंनि मानसि नङा, बिसोरनि मानसि। दा एसेबां सान्थि बिथांमोना बेफार बानिज्य खालामनो मोनगासिनो दं। दिनै उदाङै बिथांमोना बेरायनो हायो, मोनसेबो बिदि माने गिनांगौनि बिदि माने खार'नानो गैया दिनै। आरो जेब्लानो बिथांमोननि सायाव सोरबाया मालाबा जोंनि मानसियानो होन बा दस्रा मानसियानो होन, सोरबाया जौ फेनानैनो होन बा माबा खालामनानैनो होन, जुदि माबा मोनसे नांलायनाय बा बुनाय बिदि खालामोबा एबसुआ थोंजों थांनानै बिथांमोननि जानानै जोङो माने बिसार खालामनाय मानाय खालामो। दा दिनै बिथांमोना बिराद माने गोजोनाव दङ, बिराद गोजोनाव दङ। दा बेखायनो जों खावलायदों, दिनैथ' बेबायदि एसेबांखिनि माने मा होनना बुंगोन दाङाबाजि बिदि जासोआखै, गोजोना दङ। नाथाय नैबे मोनसे केसा एसे आलादा, बे जिहेथु माने गलादारफोरनि मोनसे रागा, दखाननिफ्राय माल खावनाय, सिखाव खावनाय बे सानफ्रोमबो जाबाय थानायनि जाहोनाव बिथांमोना बै सिखावखौ हमनो हानानै सिखावखौ बुदों, बे मेटारा एसे आलादा, नङा होमबा? सिखावाथ' रावहाबो जाथि थायाना, नंगौना नङा? सिखावा रावहाबो जाथि थाया। दा बेखायनो सिखाव होननानै मोननायखाय बिथांमोना रागाजों बिसोरखौ बुदों। आरो बेखिनियानो। बेयाव बिटिआरआव गोजोन फैयाखै बा गोजोन फैनानैबो माने अखान्थि बे जाबाय थादों, बेबायदि बुंनाया बेयाव माने बानजाया आरोखि। होनदों बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय, हयथ' बिथांनि उनाव सोरबा मानसि थानो हायो बिथांखौ बुंहोग्रा। बिथाङा सासे सादा सिदा मानसि, न'खर बेंग्रा मानसि। दा बेखाय बिथांनियाव बेखिनि माने बुंनो हानाय गियाना हयथ' फैयाबो जानो हायो। जोङो सानदों थारमाने बिथांखौ हयथ' सोरबाया उनथिं थानानै बुंहोदों जानो हायो। दा बिदि खालामनाया थिग नङा। जोङो बयबो गोरोबलायनानै थानोसो लुबैयो, जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि हारियारि दाङाबाजिया जाया। बेफोरखौनो लानानै जों बेखौ अरायबो हास्थायो।